नै लोगोमोन थास' आथिङा बेनो आरोना। हेल' लोगो नोंथांमोन, आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायबावलायनाय जाबाय आरोना। दा आङो माने जोंहानि आइजों माने नै थास' आथिं सायगासिनो दङ आरोना। माने थास' आथिं सायनो नागिरदों आइजों, माने आं माने सायफेरनो मोनाखै नालाय दा आं सायनो नागिरदों आरोना। थास'खौ माबायदि सायो एसे सोलोंनो नागिरदों माने। होमबा नोंथांमोना भिडिअखौ अननानै नायलांदो। माने जोंहा माने सम सम थास' आथिं फाननानैबो माने खरसा जायो आरोना। बिदिनो थाव लाबोयो, साबोन लाबोयो, बिदिनो आरोना। माने फिसा फिसौ खरसा माने लाबोयो आरोना बेखौ फाननानै। माने मुथासेयाव बेसेबां मोनो होनदों आयै? माबायाव बाहागसेयाव बेसेबां मोनो? 10 थाखा। बेखौनो फाननानै माने मानसिना थाव साबोन लाबोयो आरोना जाया बेबायदि। आंबो सायनोसै नै दा लोगो नोंथांमोननि फार्स्टआवनो नैखौ सायग्रोनोसै आं नै लोगोफोर। दा नै सायनांसिगोन आं नै। ओरै जिरो आरोना। माने माने बिगुरखौ जिरनायाव माने आसुफ्रावबो माने दागो नांहैदों जाहैदों आरोना लोगोफोर। माने एसेबांसो समान माने बस'नानै फैयो आरोना। ओमफ्राय बिगुरखौ जिरनांगौ, बिगुरखौ माने जानो हाया नालाय मानो, बेबायदि जिरनानै होनांगौ आरोना। नै जिरनोलाय बहुद मोजां माने, आरो माने जानला मोनला जायगायाव दांबाथाय माने मानो आरोना। जाहाथे माने जानला मोनला दांनाङा माने बेबायदि आरोना। आराम थुनानै माने देहानि बेलेग जायगाफ्राव दांनाङा, माबा माननानै थानो हानाय नङा आरोना। बेबायदि मानो थास' आथिंसो नालाय बेयो। नै नायदो, बिदिनो सायो आरोना। गोरलैथार माथो ने? आरो बिगुरा ज्लाब ज्लाब गयोलै। थास' गोसोम ना थास' गुफुरनि बेलाय? हा? थास' गोसोमनि। थास' गोसोमनिया गोथावसिन ना थास' गुफुरनिया गोथावसिन? गोसोमना गोथावसिन। ओमफ्राय माजों जायो बेखौ ओरैनो? माजों जानाय जायो? माजों जानो, ना गोरानजों जाबाय, बेदरजों जाबाय। नाथुर गोरानजों जाजायो। दा बायदियावथ' खान्थाल बेगर मोनोलै, खान्थाल बेगरजों जाजागोना जाजाया ओरैनो? नाथुरफोर गोरानानै, खान्थाल बेगर होदलानानै जाजायो दा? आच्छा। बबेबा माने एसे फाख्रा सिख्रा जायो आरोना, जेबो नङा अब्लाबो जाजायो। जिरनांगौ आरो माने एसे एनै थानाया जेबो नङा बेबायदि। बे बिजौखौ बारा माबाद्रायनो हाया, बेखौ गारनांगौ जायो आरोना। आखाइफ्रा गोसोम गोसोम नाङोलै, आइनाबो नांजोब्बाय आखाइयाव माने। बस'नानै जिरनांगौ आरोना बेबायदि। नोंथांलाय बारा सायनो हायालै माथो, सायनायनि एक्सपिरियेन्स गैयाना। माने जिरायथावथावसो माने सायदों, माने आं सायफेरखाया नालाय। माने ओंखाम जाखांनानै जिरायथावथाव माने अनला खुरनाय होनाय आरोना, बिदि खामानिखौ बेबायदि होनना बुङो। माने जेबो खामानि गैयाबा माने जिरायथावथाव खामानि मावनाय आरोना लोगोफोर। सम सम बिदिनो हाग्रानि मैगं नागिरनानै फानो आरोना। मालाबा दिंखियाबो फानो बेबायदि। आरो दैबो दं नालाय खाथियाव, माने नाहरनानैबो फानो मालाबा बेबायदि आरोना। जायखिया नालाय माथो खालामनो आरो उफाय गैया, नङा होमबा लोगोफोर? नै आरो मोनसे सायबावनोसैलाय आङो। बे गुदिथारखौ एसे बस'नोसै आङो, बे जानाय नंद्राया। नै फार्स्टखौ, नैबे सेकेन्ड पार्टखौ माबानोसै, जिरनोसै। जिरनोलाय मोजां, माने बिगुरा ज्लाब ज्लाब थाङो माने। दा सिखाजोंबो सैजायो नामा? ए, आंथ' मिथिथारा। लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। दा आइजों थास' सायनायखौ आं नोंथांमोननो देखायबाय आरोना। दा भिडिअखौ आं बारा गोबाव खालामनो सानला।
बेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।